दा आबौनि खावलायनाया जे आंखौ दाउखौ खांनो थिनदो मेंनायजोंनो जालायलांला आरो आंखौ दाउखौ गाबनो थिनबावबाय दे खनसे आखाइ खबनानै हो बिदिबा गाबसै होमबा ना आं बारा रोंबाङा दे दाउखौल'सो गाबनो हागोन आं बेनोसै दे होमबालाय दानिया सैमा फिसा खेंखेनायखौ बरिया बरिया नै दानिया सैमा गिदिरनि सोंनाय हनै माथो सैमायाबो सोंलायलांबावबायसो खाथियाव थानानै सैमायाबो खाथियावनो दंफैखायो जोंहाना आसोला दे होमबा सैमाखौ सोंसै आरोना बेनोसै एम्बु सिथ्र'नि गाबनो थाखाय खावलायबाय एम्बु सिथ्र'नि बान्दा सफैबाय आरो जोंहा लाखि गोनां जोंहा फुखनसोआ बेफोरबायदि बिहामजो मोनदों नङा होमबा आखाइ खबना हो रायजोफोर एम्बु सिथ्र'खौथ' बारा रोंबाङालै आङो जायाबा निमाहा होनांगोन दे रायजोफोर एम्बु सिथ्र'खौ गाबसै आं दाना बारा रोंबाङा आङो बेखौ आरो माबाफोर रोंबावोबा गाबनो थाखाय खावलायबाय गरायनिखौ गाबनाय देनाय मेंबायबो एफा खरा मोसानानै मेङा जायोला मेङो दे मेंखागोन ना गरायखौ बारा जाबाङा थेवबाबो नाजानोसै आरो नाजादो दे नाजानोसै दे दानिया गरायनि गाबसै आं बेनोसै आरो आखाइ खबना हो रायजोफोर जोबोर मोजां लाखिग्रां आग्रांगुरियावदि बेफोरबायदि दाउ अमानि गाबनो रोंनाय बिहामजो मोनबोदों नङा होमबा आखाइ खबना हो